खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SB निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। गुवाहाटीनि सासे डक्टरा अनलाइननि गेजेरजों 35 लाख रां खावजादों। अनलाइननि गेजेरजों रां खावग्राफोरा गुवाहाटीनि डक्टर अंकुर हाजरिकानि SBI बेंकनिफ्राय 35 लाख रां खावनानै लांदों। रां खावजानाय लोगो लोगोनो बिथाङा पानबाजार पुलिस स्टेशनाव खौरां हैदों आरो CIDनि हेल्पलाइन नाम्बार 155260 खेबसे बुंबावनि 155260 आव कल हरनानै रिपर्ट हरदों। पुलिस थाना आरो CIDनि हेल्पलाइन नाम्बाराव रिपर्ट हरनायनि 24 घन्टानि गेजेरावनो बिथां अंकुर हाजरिकाया गावनि खावजानाय 35 लाख रांखौ मोनफिननो हादों। बेनिखायनो सोरबाफोर अनलाइन खावग्रानि गेजेरजों रां खावजायोब्ला जेसेबां हायो एसेबां गोख्रैयै CID हेल्पलाइन नाम्बाराव कल हरनानै रिपर्ट हरनो थाखाय खावलायदों आरो जि डाटा नांगौ बेफोरखौ होनो थाखायबो खावलायदों। डाटा जेरै मुं, मबाइल नाम्बार आरो बेंकनि माखासे डिटेल्सफोर। बेबायदि रिपर्ट होयोब्लानो CID डेस्कनि अपारेटरा बेफोर डाटाखौ सिटिजेन फाइनान्सियेल साइबार फ्रड रिपर्टिं एन्ड मेनेजमेन्ट सिस्टेम बेयाव आपल'ड खालामगोन। बेनि गेजेरजोंनो बेंकखौ कन्टेक्ट खालामगोन आरो जि रां खावनानै लांदों बे रांखौ ब्लक खालामनानै होगोन। बेबायदिनो खावजानाय रांखौ बिगोमाया मोनफिननो हागोन। बेनि अनगायैबो आसाम पुलिसा फोरमायथिदों दि आसाम पुलिसनाव दाना मोनसे प्रटेक्शन डिभाइस दङ जायनि गेजेरजों बेफोरबायदि अनलाइन फ्रड खालामनायखौ हमदांनो हायो आरो खावजानाय रांखौ गोरलैयैनो बिगोमानो हरफिननो हायो। नाथाय बेफोरनि थाखाय जेसेबां हायो एसेबां थाब पुलिस थानायाव रिपर्टखौ होनांगोन। दीपावली फोरबोनि सिगां सिगां BJP आरो UPPL दोलोनि गेजेराव गोबां रंजाखांनाय। उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव बेरेखा दोलोखौ फेजेननो हानानै गोहोगोरा BJP दोलोआ 3 बियाब आरो UPPL दोलोआ 2 बियाबाव देरहासारनो हाबाय। अदेबानि गोहोआव थानाय सोरखारा गासै 5 बियाबावबो देरहासारनायखौ मोननो हाबाय। बिजाथिफ्रा बेसेबां भट मोननानै देरहासारनो हाखो बेनि सोमोन्दै मिथिनानै लानोसै। भबानिपुर बियाबाव BJPनि बिजाथि भनिधर तालुकदार बिथाङा 64,200 भट मोननो हादों। कंग्रेसनि बिजाथि शैलेन्द्रनाथ दास बिथाङा 38,559 भट मोननो हादों। AIUDFनि बिजाथि जुगबार आली बिथाङा 6,430 भट मोननो हादों। भबानिपुर बियाबाव BJP दोलोनि बिजाथि भनिधर तालुकदार बिथाङा 25,641 बांसिन भट मोननानै देरहासारनो हादों। तामुलपुर बियाबाव UPPLनि बिजाथि जलेन दैमारिया 82,462 भट मोननो हादों। उदां बिजाथि गणेश कचारिया 28,546 भट मोननो हादों। GSP दोलोनि ब्रजेन्द्र टेका बिथाङा 12,952 भट मोननो हादों। UPPL दोलोनि जलेन दैमारि बिथाङा 53,916 बांसिन भटआव देरहासारनो हादों। बिथाङा गोबां बांसिन भटजों देरहासारनो हादों। गसाइगाव बियाबाव UPPLनि बिजाथि जिरन बसुमतारिया 58,769 भट मोननो हादों। कंग्रेसनि बिजाथि जुएल टुडु बिथाङा 30,517 भट मोननो हादों। BPFनि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारी बिथाङा 20,435 भट मोननो हादों। UPPL दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारिया 28,252 बांसिन भट मोननानै देरहासारनो हादों। मौर्यनि बियाबनि BJPनि बिजाथि रुपज्योति खुर्मी बिथाङा 55,489 भट मोननो हादों। कंग्रेसनि बिजाथि लहित कौर बिथाङा 15,385 भट मोननो हादों। रायजो दलनि बिजाथि सन्जीब गगৈ बिथाङा 15,192 भट मोननो हादों। BJPनि रुपज्योति खुर्मी बिथाङा 40,104 बांसिन भट मोननानै देरहासारनो हादों। जोबनायाव दङ थौरा बियाब BJPनि बिजाथि सुशांत बरग'हाय बिथाङा 54,956 भट मोननो हादों। रायजो दलनि बिजाथि धैर्य कौर बिथाङा 24,395 भट मोननो हादों। कंग्रेसनि बिजाथि मनोरन्जन कौर बिथाङा 5,892 भट मोननो हादों। BJPनि सुशांत बरग'हाय बिथाङा 30,561 बांसिन भट मोननानै देरहासारनो हादों। सुबाइजारनि MCLA प्रभात बसुमतारिया फिन खौरांगिरि मेल खुंदों। सानसे सिगां बिजनी जिल्ला युथ BPF कमिटिनि आफादगिरि सुभाष चन्द्र बर' आरो बिजनी जिल्ला BPF पेरेन्ट कमिटिनि आफादगिरि रमाकान्त बसुमतारी बिथांमोनहा MCLA प्रभात बसुमतारीनि सायाव माखासे अजद होदोंमोन। बे अजद होनायनि सायावनो फिननाय नागिरनानै फिन खौरांगिरि मेल खुंदों MCLA प्रभात बसुमतारिया। सुभाष चन्द्र बर' आरो रमाकान्त बसुमतारी बिथांमोनहा प्रभात बसुमतारीनि सायाव अजद होनानै बुंथिदोंमोन दि
प्रभात बसुमतारिया BPF दोलोनिफ्राय देरहाखांनायनि उनाव बबे मोनसे दोलोआव थागोन बेनि थांखि लानो हायाखैमोन आरो थांनाय 27 मार्चआव प्रमद बर'खौ हरनि 12:30 रिंगायाव लोगो हमनानै प्रमद बर'निफ्राय 50 लाख रां लादोंमोन। बेनि सायाव प्रभात बसुमतारिया बुंथिदों दि प्रमद बर'खौ लोगो हमनाया सैथो, नाथाय प्रमद बर'निफ्राय 50 लाख रां लादों होननाय रावा नंखाय। जायनाखि प्रमद बर'आ BTSनि गाहाय, बेनिखायनो लोगो हमदोंमोन होननानै फोरमायथियो आरो 50 लाख रां लानायनि जि अजद होदों बेनि फोरमानखौ 24 घन्टानि गेजेरावनो होनो थाखाय बिथांमोनखौ खावलायो आरो नङाब्ला गावसोर बुंनाय रावखौ बोखारनानै लाफिननांगौ, नङाब्ला मानहानिनि केस होनो थाखायबो थियारि दं होननानै बुंथियो प्रभात बसुमतारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिजनी जिल्ला BPFनि दैदेनगिरिफ्रा प्रभात बसुमतारिनि सायाव अजद होबावदोंमोन दि प्रभात बसुमतारिया गोबां VCDCनि चेयारमेन आरो मावथिफोरनिफ्राय रां लादों। VCDC चेयारमेन बुरहान आलीनिफ्रायबो 10 लाख रां लादों। बेफोरनि अनगायैबो बिजनी जिल्ला BPF कमिटिनि गंब्रै गारिखौ प्रभात बसुमतारिया फानहरदों, रायजो राजाफोरनि सम्पथिखौ फानहरदों होननानै अजद होदोंमोन। बिनि सायावबो प्रभात बसुमतारिया फिननाय होदों दि जाय गारिखौ फानहरदों बे गारिया गावनि अदेबानि प्रभात बसुमतारिनि रांजोंसो बायखानायमोन। लोगोसे गोबां VCDCनि चेयारमेन आरो मावथिफोरनिफ्राय रां लादों होननानै अजद होनायनि सायावबो फोरमान होनो थाखाय खावलायो BPFनि दैदेनगिरिफोरखौ प्रभात बसुमतारिया। बेफोरनि अनगायैबो जायफोर दैदेनगिरिफ्रा प्रभात बसुमतारिनि सायाव बेफोरबायदि अजद होदों बिथांमोनहाबो सानसे समाव BJP दोलोआव हाबफैगोन बेखौ फोथायनो हायो होननानै बुंथियो प्रभात बसुमतारिया। मख'नो गोनांदि सुबाइजार बियाबनिफ्राय BPF दोलोनिफ्राय देरहासारनो हानाय MCLA प्रभात बसुमतारिया बावैसो सिगां BPF दोलोखौ एंगारनानै BJP दोलोआव हाबफैदों। आफगानिस्तानाव फिन बमजों गाग्लोबनाय जाथाय। सिगाङाव तालिबान उदखारिफोरनि गाग्लोबनाय आरो दा तालिबान उदखारिफोरा हाथियारनि गोहोजों आफगानिस्तान हादरखौ लानो हाखांनायनि उनाव इस्लामिक स्टेट ग्रुप उदखारि हान्जानि गाग्लोबनाय। आफगानिस्ताननि सेन्ट्रेल काबुलाव फारियै थरनै बम बेरनायजों दासिम 25 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो 50निबो बांसिन जोखोम जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। तालिबाननि सासे स्पक्स पार्सना फोरमायथिनाय बायदिब्ला आफगानिस्ताननि बयनिख्रुइबो देरसिन मिलिटारि हस्पिटाल सरदार मोहम्मद दाउद खान, जाय देहा फाहामसालियाव गंब्रैजौ बिसना दं, बे देहा फाहामसालियाव फारियै थरनै बम बेरदों। देहा फाहामसालिनि सासे हेल्थ वार्कार जाय बे गिख्रंथाव बम बेरनाय जाथायनिफ्राय रैखा मोननो हादों, बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव थरसे बमा बेरग्रोदों। बेनि उनाव 10 मिनिटसो हाथियार लानाय दुथांफोरा जेरै मेरै गावग्लुंदों। थिग बेनि दसे उनावनो आरोबाव थरसे गोख्रोंसिन बमा बेरबावदों। बे जाथायजोंनो गासै दासिम 25 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 50निबो बांसिन जोखोम जादों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि आफगानिस्तान हादराव बबे समाव माब्ला बम बेरगोन बेखौ बुंस' हाया। आफगानिस्तान हादरखौ तालिबान उदखारिफोरा लानायनि उनावनो आफगानिस्तान हादराव खनले बम बेरदों। बेनि सिगांबो मस्कफोराव बम बेरहोदोंमोन, जायजों गोबां सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बेफोर बम बेरहोनाय जाथायखौ इस्लामिक स्टेट ग्रुप उदखारि हान्जायानो मावदों होननानै सिमान लादोंमोन। नाथाय बे बारनि बम बेरहोनायखौ रावबो उदखारि हान्जायानो सिमान लाथ'वाखै। अब्लाबो इस्लामिक स्टेट ग्रुप उदखारि हान्जाखौनो सन्देह खालामनाय जादों। टेट आनजाद सोलिफुबाय थानाय समावनो ससियेल मिडियायाव सोंनाय बिलाइया लिक जादों होननानै गोसारदों। काछार जिल्लानि सिङाव थानाय सनाइनि मइनुल हक चौधुरी जौसिन गेजेर फरायसालिनि आनजादसालिनिफ्राय WhatsAppनि गेजेरजों सोंनाय बिलाइया लिक जादोंमोन। मइनुल हक चौधुरी जौसिन गेजेर फरायसालिनि 4 नं हलनिफ्राय गुदि फरायसालिनि सोंनाय बिलाइया लिक जादोंमोन। बेखौ लानानै काछारनि इन्सपेक्टर अफ स्कुला मइनुल हक चौधुरी जौसिन गेजेर फरायसालिनि गाहाय मुस्ताफिजुर रेहमान बिथांखौ नायबिजिरनानै रिपर्ट होनो थाखाय बिथोन होदोंमोन। नायबिजिरनायनि उनाव बेखौनो हमदांनो हादों मइनुल हक HS स्कुल आनजाद मिरुनि रुम नम्बर 4नि इनभिजिलेटरासो गावनि मबाइलाव फट' खेबनानै गावनि रुममेटनो WhatsAppनि गेजेरजों दैथायहरदोंमोन आरो बे सोंनाय बिलाइयानो बेबायदिनो ससियेल मिडियायाव गोसारदों। नाथाय इनभिजिलेटरा आनजाद होनाय जोबखांनायनि उनावसो सोंनाय बिलाइखौ उनाव नायफिननो थाखाय फट' सेबखांनानै लादों होननानैबो सिमान लादों होननानै फोरमायथियो। आनजाद मिरुनि गाहाया फोरमायथिबावदों दि बे जाथायनि सायाव काछारनि इन्सपेक्टर अफ स्कुलनो रिपर्टखौ होनाय जाबाय, FIRबो होनाय जाबाय आरो काछारनि DCनोबो बेनि सोमोन्दै रिपर्टखौ होनाय जाबाय। पुलिसा नायबिजिरनायनि उनाव जुदि हमदांनो हायो दि इनभिजिलेटरा थारैनो आनजाद जोबखांनायनि उनावसो सोंनाय बिलाइखौ मबाइलजों सावगारि सेबखांदों, अब्लानो टेट आनजादनि सोंनाय बिलाइ लिक जादों होननानै गोसारनाय रावा नंखाय फोरमान जागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा।
आसामनि अनगायैबो माखासे रायजोफोरावबो उफ्रा बिधान सभा बिसायख'थिया खुंजादोंमोन। सोनाब बंगआव मोनब्रै बियाबाव भटआ जाफिनदोंमोन, जेराव मोनब्रै बियाबखौबो अल इन्डिया तृणमूल कंग्रेस, जायखौ टीएमसी बुङो, बेयो देरहासारनो हादों। हिमाचलाव मोनथाम बियाबाव बिसायख'थिया जाफिनदोंमोन, मोनथामावबो कंग्रेस दोलोआ देरहासारनो हादों। राजस्थानावबो मोननै बियाबाव भटआ जाफिनदोंमोन, राजस्थानावबो मोननै बियाबखौबो कंग्रेस दोलोआ देरहासारनो हादों। कर्नाटकआव मोननै बियाबाव बिसायख'थिया जाफिनदोंमोन, मोननैनि मादाव मोनसेखौ बीजेपी आरो मोनसेखौ कंग्रेस दोलोआ देरहासारनो हादों। मध्य प्रदेशआव मोनथाम बियाबनि थाखाय बिसायख'थिया जाफिनदोंमोन, जेराव मोननैखौ बीजेपी आरो मोनसेखौ कंग्रेस दोलोआ देरहासारनो हादों। भारतनि बयनिख्रुइबो जौसिन गेलेनायनि बान्था मेजर ध्यानचान्द खेल रत्न एवार्ड 2021 खौ मिनिस्ट्रि अफ इउथ एफेयार्स एन्ड स्पर्ट्सआ फोसावनानै होबाय। मिनिस्ट्रि अफ इउथ एफेयार्स एन्ड स्पर्ट्सआ 2021 मायथाइनि मेजर ध्यानचान्द खेल रत्न एवार्डखौ सा-12नो होगोन। सा-12नि मादाव अलिम्पिक गल्ड मेडेलिस्ट नीरज चोपड़ा, रेसलार रवि कुमार दहिया, बक्सार लावलिना बरग'हाइ, फुटबलार सुनील छेत्री, क्रिकेटर मिताली राज, पेराशूटर अवनी लेखारा, इंडियन मेन्स हॉकी टीम कैप्टेन मनप्रीत सिंह, इंडियन मेन्स हॉकी टीम गलकीपार PR श्रीजेसे आरो माखासे। गासै सा-12 गेलेगिरिफोरनो 13 नबेम्बराव इन्डियानि प्रेसिडेन्टआ मेजर ध्यानचान्द खेल रत्न एवार्ड 2021 खौ राष्ट्रपति भवनाव गथायगोन। बे खौरांखौ मिनिस्ट्रि अफ इउथ एफेयार्स एन्ड स्पर्ट्सआ फोसावनानै होबाय। बे समाव जोंनि बर' फरायसाफोराबो गुबुन हारिनि उन नंलिया। चिरां जिल्लानि सामथाइबारि गामिनि सासे फरायसाया मैया फिथाइ फोसावनाय NEET आनजादाव उथ्रिसारनो हादों। सामथाइबारि गामिनि रुंसारि लहित बसुमतारी आरो मार्टिना बसुमतारीनि अनजालि फिसाजो ब्रह्मजनी बसुमतारीया NEET आनजादखौ उथ्रिसारनो हादों। बिथाङा भारतनि 2,30,948 सानि गेजेराव 4,785 रेंक मोननानै उथ्रिसारनो हादों। बिथांनि बे जाफुंसारनायखौ चिरां जिल्ला एबसु आरो सिडली दखरा एबसुआ आर'नाइजों बरायहैदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।